खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय SSC GD नि 26,146 टा मासि थानाय साख्रिया फैबाय बेनि अनलाइन एप्लाइ अलरेडि स्टार्ट जाखाबाय जायफोरा मेट्रिक पास बिथांमोना बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिकआव मार्कसाकनि जेबो खोथा गैया पासल' जायोब्लानो एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइआ मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय 24 नभेम्बरनिफ्राय आरो बेनि लास्ट डेटआ 31 डिसेम्बर 2023 माने 24 नभेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरनि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनो नांथारगोन एप्लाइ खालामनाय समाव माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला 4 जानुवारिनिफ्राय 6 जानुवारिनि गेजेराव बेनि कारेक्सननिबो अप्सन होनायनि सोमोन्दै बुंदों नोंथांमोना नायनो हायो dates of windows for application form correction and online payment of correction charges बेखौ नै 4 जानुवारि होदों स' जिहेतु जोंनिया एसटिफोरा जेबो रोखोमनि एप्लिकेशन फिस होनो नाङा बे हिसाबै अनलाइन पेमेन्टनि जेबो गोनांथि गैखाया एग्जामा फेब्रुवारि मार्चआव जागोन 2024 नि फार्स्टआव जिहेतु एग्जामसो जाग्रोखायो एग्जामखौ नोंथांमोना गासै 15टा लेंगुवेजनि जायखिजाया सेलेक्ट खालामनानै होनो हागोन 15टानि गेजेराव इंलिश आरो हिन्दीयाथ' थाखागोननोखा लोगोसे 13टा गुबुन जायगायारि बा ओनसोलारि लेंगुवेज बेखौबो होदों बिथांमोना जों जुदि आसामनिखौ नायो आसामनिया एसामिसबो मोनगोन नाथाय जोंनि बर'खौ बिथांमोना होआखै स' आसामनिफोरनि थाखाय इंलिश हिन्दी आरो एसामिसखौ सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय आरो जुदि सोरबाफोर बांला जुदि रोङोब्ला बेंगालिबो दङ बेवहाय एग्जामा जानायनि उनाव जायफोरा सेलेक्ट जादों बिथांमोननि थाखाय फिजिकेल टेस्ट जागोन फिजिकेल टेस्टआ मोननै टाइपनि जायो मोनसेया फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो मोनसेया फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट फिजिकेल टेस्टआ जाखांनायनि उनावसो मेडिकेल टेस्टनि थाखाय बिथांमोना लिंहरगोन स' बेवहाय गासिबावनो गुबुन गुबुन टाइपनि काट अफ जायो दे नोंथांमोनखौ क्लियार खालामनो हानि फिजिकेल टेस्टनि थाखाय जितु एग्जामाव मोननाय नाम्बार स' बे हिसाबैनो बिथांमोना लिंहरगोन माने पस्ट उइस हिसाबै लिंहरगोन पस्टआव साबेसेखौ लिंहरगोन बेखौ एक्जेक्टलि मिथियाब्लाबो आगोलनिखौ जुदि नायोब्ला आगोलाव 60 लिंहरोमोन फिजिकेल टेस्टनि थाखाय पस्ट मोनसे पस्टआव बे हिसाबै काट अफआ गुबुन जासिगोन बेनि उनाव फिजिकेल टेस्टआ जोबखांनायनि उनाव जायफोरा सेलेक्ट जादों बिथांमोननि थाखायबो मेडिकेल टेस्टआव लिंहरनो थाखाय आरो काट अफआ एक्सट्रा जाबावगोन आरो मेडिकेल टेस्टआव जुदि पास जायो पास जानायनि उनाव आरो बिनि उनावबो फाइनाल लिस्टनि थाखाय काट अफआ एक्सट्रा जाबावो माने मोनथामसो बेबायदिनो काट अफआ थांखायो एक्सट्रा जाजोबखायो स' सेलारिखौ मोजाङैनो मोनखागोन 21,700निफ्राय 69,100नि गेजेराव मोनगोन आरो लोगोसे भेकेन्सिनि जुदि डिटेल्स होयो अलरेडि बुंखादों 26,146 टा भेकेन्सिस दङ बेखौबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय एक्सट्रा राननानै होदों पस्टफोरा BSF दङ CISF दङ CRPF दङ SSB दङ ITBP दङ आसाम राइफल दङ आरो SSF दङ जों बेहाय पस्टखौ मोननैखौल' नायनो हायो जोंनिफ्रा ST आरो बे आनरिजार्भखौ मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिखौ नोंथांमोना बे मोननैखौल' नायोब्लानो जाबाय जेरै BSFनिखौ STनिखौ नायोब्ला 467 टा दङ हौवासाफोरनि थाखाय आरो आनरिजार्भआव 1956 टा दङ बेबायदिनो CISFनियाव बांसिन दङ 974 टा दङ जोंनि STफोरनि थाखाय आरो आनरिजार्भआव दङ 4151 टा हौवासाफोरनि थाखाय दे हिन्जावसाफोरनिखौ नायोब्ला STआव 103 टा दङ CISFआव आरो आनरिजार्भआव 476 टा दङ स' हौवासाफोरनिया टटेल 26,146 नि गेजेराव 23,347 टा आरो हिन्जावसाफोरनिया 2,799 टा टटेल जुदि हिसाब लायोब्ला गासैबो केटेगरिनिखौ बेवहाय जुदि नायो फार्स्टआव एक्चुअलि बिथांमोना पस्टफोरखौ खमखौनो खालामनानै होयो नाथाय उनाव एसेब्लाबो बारायनाय चान्स थाखायो बेखायनो पस्ट खम होनानै बारा टेनसन लायाब्लानो जाबाय नोंथांमोना जेसेबां हायो एग्जामखौ मोजां होनो नाजा एग्जामखौ जोंनि आसामावनो होनो मोनगोन जायफोरा गोसो दङ आरो जुदि गुबुन जायगायाव दङब्ला गुबुन जायगाखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामना लानो हायो जेबो प्रब्लेम गैया बाट फिजिकेल टेस्टआव एसे प्रब्लेमफोर जानो हागौ मानो होनना बुङोब्ला फिजिकेल टेस्टखौ बिथांमोना गाव सेलेक्ट खालामनाय एक्चुअलि माने बिथांमोना मा हिसाबै फिजिकेल टेस्टनि थाखाय सेलेक्ट खालामगोन बेखौ एक्जेक्टलि बिथांमोना बुङाखै बाट रिटन जितु एग्जाम रिटननि थाखाय नोंथांमोना गावनि गोसो बायदि सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय एज लिमिटखौ बिथांमोना 18निफ्राय 23 इयार्सनि गेजेराव दं नाथाय जोंनि STफ्रा 5 इयार्स एक्सट्रा मोनबावो बे हिसाबै 18निफ्राय 28नि गेजेरनिफ्रा बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन स' क्लियारलि लिरनानै होखादों नोंथांमोना नायनो हायो
प्रुफ हिसाबै नोंथांमोना मेट्रिकनि जितु डकुमेन्ट्सफोर दङ जेरै एडमिट कार्ड बेफोरखौ होनानैनो इजिलि बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ खालामनायखौ एसे मोजाङै नोंथांमोना एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय हायोब्ला गुबुन कम्पिउटार दखानफोराव बा लेपटपफोरनि गेजेरजों एप्लाइ खालाम जाहाथे जेबो प्रब्लेम जाया आरो माने मबाइलफोराव एसे फिसा फिसा नुयोना माब्लाबा समाव प्रब्लेमफोर क्रिएट खालामनो हागौ बेयो बेखायनो एसे मोजाङै गोसो होयोब्लानो जाबाय बेखौ माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट ssc.nic.in बेयाव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एप्लिकेशन फिस अलरेडि बुंखादों जोंनिफ्रा जेबो एप्लिकेशन फिस होनो नाङा जिहेतु जों STनि आन्दाराव गोग्लैयो बाट गुबुन केटेगरि जेरै जेनेरेलफोरनिया 100 रुपिस होनांगोन बाट बेवहाय कारेक्शननि थाखाय बिथांमोना 200 रुपिस लागोन नांदों फार्स्ट टाइम जुदि कारेक्शन खालामोब्ला जितु जानुवारियाव कारेक्शननि अप्शन बिथांमोना होदोंना जानुवारि 4 निफ्राय जानुवारि 6 सिम फार्स्ट टाइम जुदि कारेक्शन खालामोब्ला 200 रुपिस होनांगोन आरो जुदि बे फार्स्ट कारेक्शन खालामनायनि उनावबो आरो जुदि नोंथाङा गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला सेकेन्ड टाइम जुदि कारेक्शन खालामोब्ला एक्सट्रा आरो 500 रुपिस होनो नांगोन ना बिथांमोना बेवहाय लिरदों 10.4 खौ नोंथांमोना नायना ला हायोब्ला बे अफिसियेल नटिफिकेशनखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट ssc.nic.in बेवहायनो बे अफिसियेल नटिफिकेशनखौ होदों दायो एग्जाम सेन्टारखौ जुदि नायोब्ला जोंनि आसामनिफ्रा नर्थ इस्ट रिजनाव गोग्लैयो नालाय जोंनिया नर्थ इस्टार्न रिजनाव स' आसामनिया डिब्रुगड़ दङ गुवाहाटी दङ जरहाट दङ सिलचर दङ आरो तेजपुर दङ स' टटेल 5टा गासै मोनबा जायगाफोर दङ बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि जाय जायगायाव दङ बेखौ जुदि सेलेक्ट खालामना लानो गोसो देन सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय गुबुन जायगाफ्राव जेरै इटानगरफ्राव सोरबा थायोब्ला बा इम्फल शिलंफ्राव सोरबा थायोब्ला नोंथांमोना शिलंखौ सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय फार्स्ट प्रिफारेन्स आरो सेकेन्ड प्रिफारेन्स थार्ड प्रिफारेन्स बेफोरबायदि थायो मेक्सिमाम फार्स्ट आरो सेकेन्ड बे मोननैनि जायखिजाया मोनसेखौनो मोननाय चान्सआ बारा थाखायो बे हिसाबै फार्स्ट आरो सेकेन्डखौ मोजाङै होयोब्लानो जाबाय खाथि खाथिखौ नायनानै नेक्स्टआव माब्रै एग्जामा जागोन होनना बुङोब्ला गासै एग्जामा 160 मार्क्सनि जागोन टोटल 160 मार्क्सनि गासै कुइसनफोरा 80टा थागोन माने मोनसे कुइसननि जितु मार्क बेयो 2 मार्क्सनि जागोन जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंसआव गासै 20टा कुइसन थागोन आरो बेनि टोटल मार्क्सआ 40 जागोन बेबायदिनो जेनेरेल नलेज एन्ड जेनेरेल एवारनेस बेवहायबो 20टा कुइसन थागोन आरो बेनि मार्कआ 40 एलिमेन्टारि मेथमेटिक्सआवबो एखे आरो लोगोसे हिन्दी नङाब्ला इंलिश बेवहायबो एखेयानो थागोन नोंथाङा हिन्दी सेलेक्ट खालामना लानो गोसोब्ला हिन्दी सेलेक्ट खालामनो हागोन इंलिश बा इंलिश स' नोंथांनि गोसो बायदि मोनसे सेलेक्ट खालामना लायोबानो जाबाय टाइमखौ बिथांमोना 60 मिनिट्सल' होदों माने 1 घन्टानि गेजेरावनो गासै 80टा कुइसनफोरखौ नोंथाङा कमप्लिट खालामनांगोन आरो बेवहाय 0.2 मार्क्सनि रं एन्सार जुदि जायोब्ला 0.25 मार्क्सखौ दानगोन होनना बुंदों नेगेटिभ मार्क थागोन बेवहाय देयर विल बी नेगेटिभ मार्किंआव 0.25 मार्क्स फर इच रं एन्सार होनना बुंदों स' नेगेटिभ मार्क दङ बेखौ एसे मोजाङै नायोब्लानो जाबाय नोंथांमोना जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिंस लोगोसे जेनेरेल नलेज एन्ड जेनेरेल एवारनेस बा एलिमेन्टारि मेथमेटिक्स बा हिन्दी बा इंलिश बेफोरो मा टाइपनि मानिफ्राय फैनाय चान्स दङ बेफोर गासैखौबो बिथांमोना नै बेवहाय लिरनानै होखादों नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनाव खनसे नायनानै लायोब्लानो जाबाय 12.1 नम्बराव दङ फिजिकेल टेस्टफोरखौथ' नोंथांमोना मिथिखायोनो फिजिकेल टेस्टआव जोंनिफोरा 5 किल'मिटार खारनो नांगोन 24 मिनिटनि सम होदों हौवासाफोरनि थाखाय आरो हिन्जावसाफोरनिया 1.6 किल'मिटार्स खारनांगौ 8 मिनिट 30 सेकेन्ड्स होयो हिन्जावसाफोरनि थाखाय स' बेवहाय अनलि पासब्लानो जागोन बेवहाय गुबुन रोखोमनि जेबो मार्क्स होनाय जाया जेरै आसाम पुलिसाव जेसेबां फास्ट खारखाङो एसेबांनो नाम्बार मोनोना स' बे SSC GD बेबायदि जेबो माने रुल गैया बा नियम गैया फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव हाइटआ हौवासाफोरनि थाखाय 170 सेन्टिमिटार जानो नांगोन होनना बुंदों नाथाय बेयो जेनेरेलफोरनि थाखायसो जोंनि ST फोरनिया 162.5 सेन्टिमिटारनि जायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन हौवासाफोरनिया आरो हिन्जावसाफोरनियाथ' 150 सेन्टिमिटार जायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन हाइटआ बेबायदिनो सेस्टआ हौवासाफोरनि थाखायल' हिन्जावसाफोरनि थाखाय सेस्ट गैया हौवासाफोरनिया अनलि 76 सेन्टिमिटार जायोब्लानो जाबाय आरो लोगोसे बेखौ 5 सेन्टिमिटार एक्सपान्ड खालामनो हानांगोन माने मा बुंगोन बेखौ फुलायनो हानांगोन 76 सेन्टिमिटार लोगोसे 5 सेन्टिमिटार बेयो मिनिमाम दे 76आ बेनि बाराबाथ' आरो जेबो टेनसन गैया बाट बेनि खमबा दानजानाय चान्स बारा दङ
मेडिकेला माबोरै जागोन मेडिकेलनि टाइमाव नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ लांखानांगोन दे बेवहाय डकुमेन्ट भेरिफिकेसनाबो जाखागोन मेडिकेलखौथ' आरो मिथिखायोनो बिथांमोना जाबायदि नायगोन बेनोखा मेट्रिकनि गासैबो डकुमेन्ट्स नांगोन प्रुफनि थाखाय एजनि प्रुफ बा नामनि बा गुबुन जितु इडुकेसन क्वालिफिकेसन बिनि उनाव डमिसाइल सार्टिफिकेट नांगोन नांदों जुदि डमिसाइल सार्टिफिकेट दङ देन लाना थां आरो जुदि पिआरसि दङ देन पिआरसि लाना थाङोब्लाबो जागोन जायखिजाया मोननैनि मोनसे डमिसाइल नङाब्ला पिआरसि बिनि उनाव एनसिसिनि दङब्ला लाङोब्लानो जाबाय आरो गैयाब्लाबो जेबो प्रब्लेम गैया कास्ट सार्टिफिकेटफोरखौबो लाना थाङोब्लानो जाबाय कास्ट सार्टिफिकेटआ नै एनेक्सार टाइपबो बिथांमोना अलरेडि होखादों बेखौबो नायना लायोब्लानो जाबाय बाट एक्सुवेलि नर्मेल कास्ट सार्टिफिकेटआनो जाखायो जोंनिया स' दाथ' आरो अनलाइनबो जाखादों नालाय थ' अनलाइन जानाय हिसाबै जेबो एसेबां माने प्रब्लेम बारा थानाय चान्स गैखाया दायो बे 14.9 आव मोनसे होदों बेवहायनो गोबां सुबुंफ्रानो गोरोन्थि मावफ्लाङो बेवहाय पस्ट सेलेक्ट खालामनायाव नोंथांमोना ABCDEFH बेबायदिसो होनो नांगौ स' ए नाम्बाराव BSF दङ बि नाम्बाराव CISF दङ सिआव CRPF डिआव SSB आरो इआव ITBP बेबायदिनो एफखौ आसाम राइफलनि थाखाय होदों आरो एचखौ SSFनि थाखाय होदों स' नोंथाङा जाय पस्टखौ बांसिन मोजां मोनो एबा जायखौ मोनजानो लुबैदों बे हिसाबैसो माने नोंथाङा सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय जेरै नोंथाङा जुदि CRPFखौ बांसिन मोजां मोनो देन फार्स्टआवनो सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय C हिसाबै लिरनानै हो स' बे हिसाबैसो सेलेक्ट जायो दे प्रिफारेन्सआ बेखायनो बेखौ एसे मोजाङै नायोब्लानो जाबाय एक्सुवेलि सोरबा ABCDEFH बेबायदि होना होयोना स' बेहायनो माने मोननाय चान्सआ एसे खम बारा बेफोरबायदि थायो स' बे हिसाबै नोंथाङा नायना लायोब्लानो जाबाय जेरै आसाम राइफलखौ जुदि नोंथाङा फार्स्ट जुदि लुबैग्रोदोंबा बेखौ एफखौ लिरना होब्लानो जाबाय एप्लाइ खालामनाय जितु फर्म दङ बेहा अलरेडि थाखायोखा अनलाइन एप्लाइ खालामनायाव स' बेखौ खनसे मोजाङै नायना लायोब्लानो जाबाय बे स्क्रिनाव नायना ला नोंथांमोना खनसे मा पस्टआव मा नामनि BSFआव A CISFआव B CRPFआव C SSBआव D ITBPआव E आसाम राइफल्सआव F आरो SSFआव H स' जायफोरा गोसो दं नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय अलरेडि बुंखादों मैया 24 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जाखाबाय आरो बेयो डिसेम्बरसिम थागोन लास्ट डिसेम्बर 31 डिसेम्बरसिम पस्टखौ बारा टेनसन लानो नाङा पस्टखौ बारायनाय चान्स एसेब्लाबो थाखायो मानो होनना बुङोब्ला आगोलाव बेबायदिनो खालामदों बिथांमोना थांनाय बोसोरनिखौनो नायोब्ला बा थांनाय बोसोरनि सिगांनि बोसोरनिफोरखौनो नायोब्लाबो गासिबावनो फार्स्टआव खम दिहुनगोन बिनि उनाव 5000 बेफोरबायदिसो बारायनायखौनो नुनो मोनखादोंमोन आगोलनिफ्राय बे हिसाबैबो बेयावबो बारायनाय चान्स दङ आरो लोगोसे नेक्स्ट बोसोरावबो केलेन्डार हिसाबै बिथांमोना दिहुननो हागोन होनना बुंदों स' नोंथांमोना वेट खालामब्लानो जाबाय बेखौ आरो जायफोरा गोसो दङ एप्लाइ खालामनाला एसे थाबनो माने साननैसो थेवब्लाबो 5 days बा 10 daysसो सानबा सानजिसो थायोब्लानो जाबाय बे गोदान एप्लाइ खालामनाय समाव सार्भारनि प्रब्लेम जायो माबा टाइमाव थुनायावबो जायाबो जानानै आरो बेयावनो गोरोन्थिफोर जाफ्लांनायबो चान्स थायो बेखायनो हायोब्ला साननैसो नेथ'योब्लानो जाबाय बाट साननैसो नेथ'योब्लाबो माने लास्ट डेटसिम नेनो नाङा दे हायोब्ला डिसेम्बरनि सिगाङावनो बा साननैसोनि माने सानबा सानजिसोनि गेजेरावनो नोंथांमोना एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं